सोरजिगिरि आनान गसाइखौ गोसोखांगोन गाबोननि हाबाफारिया जाहाथे मोजाङै जायो आरो आंहा मोनसे फोथायनाय दङ दिनै बर' रायजोनि बर' माहारियारि आफादफोरनि बिसेसकै दुलाराय हारिमु आफादनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जानाखि नाजानाय बियो मोगथाङाव जानो थांगासिनो दङ गाबोन खै घन्टामोनल' दंसै बेवहाय जोङो गिबियावनो आरोबाव जोङो मख'नांगोन साबायखर होनांगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अनसुंथाइ नङामोनब्ला बिथांनि दूरदर्शिता गैयामोनब्ला बिथांनि हेफाजाब नङाबा बिथांनि जानाखि सिद्धान्त बायदियै दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा बे 10,000 जोंनि मोसाखावरि बिथांमोनखौ नैबे सुलु सजायाव गाबोन मा होनो बागुरुम्बा जानाखि धौ बेखौ दिन्थिफुंनो हासिगोन आरो बेवहाय जोङो बयनिख्रुइबो साबायखर होनांगोन जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गाबोन बेवहाय बाहागो लागोन बिथांनि प्रेजेन्सआवनो बिथांनि सिगाङाव दिनै 10,000निख्रुइ बुरजा मोसाखावरि बिथांमोना सिफुं सुग्रा खाम दामग्रा सेरजा हुग्रा बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन निस्सय बुहुमाव नैबे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों आरो खेबसेबाव बर'फ्रा मोनसे सिनायथिल' नङा बर'फ्रा मोनसे गावनि जानाखि ट्रेडिशनेल बागुरुम्बा बेखौल' नङा बागुरुम्बानि जानाखि ओंथिया निस्सय बुहुमाव मा होनो मोजाङै फोसाव जासिगोन मोजाङै फेहेरनो हासिगोन जोङो फैनाय दिनफोराव बियो जेसेबां माने जेनेरेसन आरो जेनेरेसननि थाखाय बियो मोनसे थुलुंगा जाना थागोन आङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय बर' कसारि अनसाय गावहांनि खुंथायनिफ्राय आङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि गिबि मन्थ्रिखौ रोजा रोजा साबायखर खेबसेबो आरो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनो बर' कसारि अनसाय गावहां खुंथायनिफ्राय रोजा रोजा साबायखर गोजोन्थों। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।